गावनो थाखा पैसा बेवहाय मा नांगौ बेखौ थि खालामनानै बाहायनो हानाय गोहोखौ बड'लेण्डनो होदों नाथाय कार्बि आंलं आरो दिमा हासावनाव गैया। बड'लेण्डनि मानसिफ्रा एबा बर'फ्रा बिनांला आसाम सरकारासो होनसिगोन जे बड'लेण्डखौ जोंनो दायथ' होनो नांला। कार्बि आंलं आरो दिमा हासावआव आयेन आफाद गैया नाथाय बड'लेण्डआव आयेन आफाद होदों। रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय आं दंफैयोमोन आसाम आयेननि आफादगिरि सारनि रुमावहाय दिनै माखासे फिसा फिसा खोथा सोंनानै लानो एसे गिदबनायबो मोनदों दे सोंना लाग्रोनोसै। खुलुमबाय सारखौ। सारनावहाय आं मोनसे फिसा खोथा सोंनो लुबैदों जिहेतु सारा आसाम आयेननि आफादगिरि थ' बावहाय जेरैबायदि जों राजखान्थिफोरनि खोथा ओरैबायदि माने थरख' बिथरख' जानायखौ नुनो मोनो जों मालाबा निउसफोराव नायोब्ला माने बेफोरखौ माबायदि मेनटेन खालामो सारा बेसो ना जोंहा बेवहाय मोनसेया जाहैबाय रुल दंखायो माने आयेन दंखायो माब्रैहाय खान्थि दंखायो जे माब्रैहाय आयेन आफादखौ सालायनांगौ बेवहाय मन्थ्रिनि माने भावा माबायदि एमएलए फोरनि भावा माबायदि आरो स्पिकारनि माने पावारा माबायदि बे गासिबो दंखाजोबो ओमफ्राय जों जेब्ला जि साबजेक्टखौ रायलायो बे साबजेक्टआव दस्रा साबजेक्टनि खोथा लाबोनो हाया आरो मोनसेया जाहैबाय बेक्तिगत भाबै रावखौबो माने आक्रमन खालामनो हाया गावबा गावनि जि पइन्ट्सफोर बेफोरखौ बुंनांगौ आरो बे गासिबो रेकर्ड जाजोबो ओंखायनो बे खान्थि दंखायो नालाय जोंहा रुल दंखायो नालाय बे रुलनि गेजेरजोंनो सामलायनाय जायो आरो बियो रुलनि बारगा थांदोंब्ला बेबो गावनो रियलाइज फैयो आरो बिनि उनाव लासैनो मानियो खिन्थु रुलखौ खोन्थाना होबाय थानांगौ जेसपार माने अमुक रुल मथे बे जिनिसा माने नों बुंनाय बायदि नङा अब्ला बियो बेखौ काउन्टार होनाया जों रुल बुकखौनो लाखबाय थायो जोंबो बेवहाय माबा मोनसे जुदि बादगा थांनो नागिरोबा बेखौ कन्ट्रल खालामनायाव मानियाब्ला लोगो लोगो रुलखौ रिड आउट खालामनानै बेखौ सामलायनाय जायो गतिके बे हिसाबै माने प्रिपेयार जानांगौ जायो गासिबो खारन माब्ला मा जागोन माबायदि सोरबाया बेवहाय सोंथि लाबोनो हागौ आरो माखौ लानानै दावराव दावसि जानो हागौ बेबायदि आरो मोनसेया जाहैबाय आंनि जिथु एक्सपिरियेन्स बे बिराद गोबाव जाबाय 2001 मायथाइयावनो आङो एमएलए जादोंमोन बेनि उनाव आङो 2 बोसोर गेजेराव गेप बेनि उनाव आङो एमपि जानानै कन्टिनिउ बे एमएलए जाजासिमबो एमपि आं 2022 सिम एमपिमोन नाथाय रिजेन होबाय एमएलए जानायखाय बेनिफ्राय आं लोगो लोगो दा स्पिकार जानानै दंबाय थायो गतिके मोनफ्रोमबो समावनो एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव आङो थाबबाय थादों थांनाय गोलाव सम माने 20 बोसोर आरो दाथ' 25 बोसोर जाबाय नै गासिबो गतिके बेफोरजों आंहा मोनसे जि एक्सपिरियेन्स दं बे आंखौ सहाय खालामदों गुबुन गुबुन स्पिकारफ्रा हाउस सालायनायफोरखौ आङो मोनबोबाय थादों आरो गावबो सासन खालामजादों माने मालाबा बबेबा बाथ्राफोरखौ हमथाबबाय थानायाव गतिके बेफोर आंखौ गोबां माखासे आइडिया माने आइडिया होयो आरो बेफोर आंखौ मदद खालामो हाउस सालायनायाव आरो जोंनि बिटिसिआव बिजेपि सरकारा जुदि जेरावबो देरहायोब्ला 25थायावबो देरहायोब्ला जों रायजो राजानिफ्राय बा बैनिफ्राय जों खुगा खोनानो मोनो जे सारखौ सिट जागोन होननानै खोनानो मोनो थारैनो जागोन नामा सार नङा बे ओरैनो मानसिफ्रा सावरायो दा जोंहा जाहैबाय बिजेपि होननानै बुङोब्ला बिटिसिआव आंल'नो बयनिख्रुइबो जौसिन मोनसे मासियाव जिरायनानै दं माने बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय आरोखि ओंखायनो जेब्लानो बिजेपिनि खोथा रायलायो अब्लानो आंनि बाथ्राया फैयो बा बिजेपि होननानै सोरबा मेगन मेसेबनानै सानबाबो आंनि सावगारियासो जाखार फैयो आरो ओंखायनो मानसिफ्रा सानो मा जुदि बिजेपिया फैयो सरकार खालामोबाथ' सोर दं बेलाय बे बिस्वजित दैमारि दं बे सरासनस्रायै मानसिनि साननाय आरोखि आरो बे इलेक्सन नालाय बिसायख'थि नालाय बेवहाय गासिबो बिथिंखौ नायनानै मानसिफ्रा बिजिरो एनालाइसिस खालामो आरो बिजेपियाव रावबो लिडार गैथ'यैखाय नुसारजानाय आरो माने आंनि बाथ्राखौनो बयबो रायखांनाया स्वाभाबिक आरोखि सावरायनायाव अदेबानि पार्टियासो डिसिसन लागोन जे बेबायदि जुदि माने मोनसे अबस्थायाव फैयो अब्ला सोरबायदि सुबुंखौ
बेवहाय फज'योब्ला जेखौ रायजो राजानि थाखाय माखासे माने बिखान्थि लादों बाथ्रा होदों बेखौ गमामायैनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन रायजो राजाया लुबैनाय बायदि आरो हानजाया लुबैनाय बायदि बेवहाय बेबायदिनि एफिसियेन्ट सासे लिडारखौ बासिहैगोन गिबियावथ' बिसायख'थि बयबो देरहानो थाखाय गेलेयो नाथाय रायजोआसो डिसिसन होगोन जे सोरखौ रायजोआ पसन्द खालामो जेब्ला देरहायो अब्लासो नेतृत्वखौ सोर होगोन माने दैदेनगोन सोर होमब्लाना सिटनि बाथ्रा फैबाय आरो सिटनि बाथ्रा फैनाय लोगो लोगो पार्टिया जायफ्रा इलेक्सन गेलेनानै देरहादों बिसोरखौ लानानै नायग्रोगोन आरो बिनि उनाव जुदि सोरखौबा बायह्रानिफ्रायबो लाबोनांगौ जायो अब्लाबो पार्टिया बेखौ नायनानै डिसिसन लागोन गतिके आंनि बाथ्राया बेबायदि जेबो गैथ'वा दा आरो आं स्पिकार आं बिसायख'थि गेलेनोबो हाया बिसायख'थियावबो आङो गिदिंनानै माबा खालामनो हाया दा खालि खौरांगिरिफोरा आजिखालि डिजिटेल जुग नों बबाव खारखोमानो जेरावखि थाङा सोङो आरो बे सोंनायाव नोङो जेखि बुङा बे बाथ्राया गासिबो रेकर्डिं जायो दा बेखायसो दा आंखौ जेराव मोनो मानसिफ्रा सोंबाय थायो आंनि बाथ्रा रायलायबाय थायो खिन्थु आङो जिहेतु समस्थियाव सासे एमएलए हिसाबै फैबाय थानांगौ जायो आरो दा बिसायख'थियावबो आंनि समस्थियाव आं माब्रैहाय आंनि मावथिफोरखौ मदद होनो हायो आरो आंनि जिथु केन्डिडेटफोर बिसोरखौ बोरै देरहाहोनो हायो बिनि थाखाय आंहाबो दा खामानि मावनांगौ जागासिनो दं खारन आंना खामानियानो बेनो खारन गाबोन समफोर आंनि एसेम्बलि बिसायख'थि फैगोन आरो बे बिसायख'थियाव आंनि मावथिफोर जायफ्रा दा एमसिएलए गेलेगोन बिसोरनो आंनि जानानै खामानि मावनांगोन आरो बिनि थाखाय बिसोरखौबो आङो दा माब्रैहाय देरहानो हायो बिनि थाखाय जोङो माने खायदा बुद्धि बाहायलायनानै सावरायलायबाय थानांगोन दा बे बेलायाव आंनि बाथ्राफोरखौ बिदि नोजोरजोंबो नायो आरो खिन्थु आं उपाय गैया आंहा जिहेतु बिटिसि नालाय समस्थिया आरो समस्थियाव आङो संबिजिदारि माखासे बादा दङब्लाबो नाथाय समस्थियाव आङो सासे माने रायजोफोरनि थान्दै हिसाबै आरोखि आं बेयाव सब खालामनो हायो संबिधाना बेखौ एलाउ खालामदों जिहेतु आं प्रतिनिधि रायजोफोरनि थान्दै ओंखायनो रायजोफोरनि थाखाय आङो बेवहाय दुब्लियावबो थांनांगोन माबा मोनसे खैफोद आफोदबो नायनांगोन आरो बिसोरनि थाखाय आङो अफिसारफोरजोंबो रायलायनांगोन समस्थिनि बेलायाव आरो दा ओंखायनो बे सारनाव आं मोनसे खोथाखौ सोंनो लुबैदों आरो जोंनि बर'नि गेजेराव सार बायदि साथामसो थायोमोनबा हयथ'बा जों माब्लाबा स्टेटआ जासिगौ नामा आं बेखौ सानदों सानसे समनि बाथ्राखौ आं गोसोखांदों जेब्ला सारा एमपिमोन अब्लानि समाव नर्थ इस्टखौ माने सर्द ना बेफोरबायदि मोनसे सोदोब ओंखारदोंमोन अब्लानि समाव सारखौ बयबो बाख्नायदोंमोन माबायदि साहस लाना बाथ्रा बुंदोंमोन सारा आं बिनि सायाव एसे मिथिनो लुबैदों नङा आलादा रायजोआ जेबो नङा आंनि मथेब्ला आरो बड'लेण्डआ आलादा रायजो जानो थांगासिनो दङ गुगा खाजोबथारबाय एसेल' नांथानानै दं दिनै बे बड'लेण्डआव जोङो माने आयेन दानो हानायनि थाखाय जोंनो आयेन आफाद होदों 6 शेड्युलाव कार्बि आंलं आरो डिमा हासावआव आयेन आफाद गैया नाथाय बड'लेण्डआव आयेन आफाद होदों कार्बि आंलं आरो डिमा हासावआव जोंनि बायदि 7थि शेड्युलनि गेजेरजों रायजोनो होनाय जिथु गोहो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव गाव गावनो आयेन खान्थि बानायनानै गावनो थांखि लानानै गावनो थाखा फैसा बेवहाय मा नांगौ बेखौ थि खालामनानै बाहायनो हानाय गोहोखौ बड'लेण्डनो होदों नाथाय कार्बि आंलं आरो डिमा हासावनाव गैया दा ओंखायनो बे मोनसे रायजो बायदि बड'लेण्डआ बड'लेण्डनि डिपार्टमेन्टखौ खुनु आसाम सरकारनिफ्राय सालायहरनो हाया बड'लेण्डआ गावनो कन्ट्रल खालामजोबगोन दाथ' डिसिखौबो एसपिखौबो बड'लेण्डआव हरबाय आरोखि पार्सेलि आयेन आब्रुथिनि सायावबो एसपिखौ लेंहरनानै रायलायनो हायो थोननो हायो बोसोन होनो हायो आरोखि एडभाइस होनो हायो डिसिफ्राबो आयेन माने आयेन आब्रुथिनि सायावल' रायजो सरकारजोंसो खाथि सोमोन्दो थागोन नाथाय जोंजोंबो थागोन बिनि अनगा गासैनि बेलायाव डिसिआ माने जोंनि सायाव थाखायनो खामानि मावनांगोन बड'लेण्डनि आरो डिसिनि सायाव जों रिपर्ट होनो हायो आरो जोंनि रिपर्टआ जुदि मोजां जायाबा बे प्रम'सनखौ मोननाय नङा उनाव बेबायदि गोहो बड'लेण्डनो होदों दा आसाम गभर्नमेन्टआ जोंनि सायाव जेबो खामानियावनो आखाइबो होनो हाया आरो बिसोरो माबा मोनसे माने बुंनोबो हाया आरो दा नोङो एडुकेसननिफ्राय लानानै एग्रिकालचार पिडब्लिउडि हेल्थ जेसेबां डिपार्टमेन्ट दं मात्र जोंहा मोननैल' डिपार्टमेन्ट एसे माबा जानानै दङ मा होनो कनकारेन्स लिस्ट बायदि आरोखि
जेरै माने वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआव हाइलि टेक्निकेला स्टेटनि आरो हाइलि टेक्निकेल नङाब्ला बे बिटिसिनि आरोखि दा बेवहाय जोङो बिटिसिआ मोनसे माने रुल बानायनानै लानो हायो जे जों बबेसिमखौ जोङो स्टेटआ माने माबाया काउन्सिला बिबान लागोन आरो बबेसिमखौ जों स्टेट गभर्नमेन्टनो हगारगोन बा स्टेट गभर्नमेन्टजोंबो मोननैजों मोनसे आयेनजों दानो हायो आरोखि कनकारेन्टलि स्टेटआ बबेसिम मावगोन आरो माने काउन्सिला जोंनि बड'लेण्डआ बबे लेभेलसिम मावगोन ओमफ्राय मोनसेया जाबाय एरिगेसन मेजरा जाहैबाय स्टेटनि आरो मिडियामनिफ्राय लानानै माइनरसिम बे बड'लेण्डनि गतिके मेजरा माखौ होनगोन आरो मिडियामा माखौ होनगोन बेखौ जों मोनसे लेजिस्लेसन खालामनांगौ आरोखि आरो बे कनकारेन्स टाइप जानांगौ आरो सेन्ट्रेल स्टेटआ जेरै जायो बेबायदिनो जोंनाबो काउन्सिलारि एसेम्ब्लिया जानांगौ बेनिफ्राय गासिबो थाल्ला जाखाजोब्बाय दा थाल्ला जाखाजोब्बाय नालाय मोनसे समाव बड'लेण्डनि मानसिफ्रा एबा बर'फ्रा बिनांला आसाम सरकारासो होनसिगोन जे बड'लेण्डखौ जोंनो दायथ' होनो नांला खारन बड'लेण्डआ गावसोरनो आयेन दायो गावसोरनो स्किम लायो गावसोरनो खामानि मावो दा बेखौ इनकुरिबो होनो हाया आसाम गभर्नमेन्टआ बड'लेण्डनि माबायाव खिन्थु आसाम गभर्नमेन्टनि स्किमा बेयाव इनकुरि होनो हागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ इनकुरि होनो हागोन खिन्थु बड'लेण्डआ गावनि आयेन खान्थिनि गेजेरजों गावनि बाजेटनि फैसाजों जायखिजाया खामानि मावोब्ला बिनि इनकुरिनि बिबाना बड'लेण्ड सरकारनि आसाम सरकारनि नङा ओंखायनो बड'लेण्डखौ जेबोखौनो खामहरनो हायाब्ला बड'लेण्डनि थाखाय मानो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायजाबाय थानो ओंखायनो मोनसे समाव बुंगोन जे बड'लेण्डआ आलादा जानायाव जोंहा आपत्ति गैला नाथाय बड'लेण्डखौथ' जों मोजाङै सालायनांगोन बड'लेण्डनि जिथु खुंथाय गोहो बेखौथ' जों मोजाङै बाहायनांगोन रायजो बायदि जोङो सालायनांगोन दा रायजो बायदि सालायनो हाब्लानो बे रायजो खासै दा बड'लेण्डनि चिफ इएमफ्रा मन्त्रि आरो चिफ मिनिस्टार बायदि खिन्थु गावखौनो साननानैबोथ' लानांगोन आरो बेबायदि मोनसे माबायाव थानाय मावनांगोन दा जोङो सोरबा कमप्लेन होयोबा जों नेबाय थानो नाङा बड'लेण्डआव जादोंब्ला लोगो लोगो जोङो रिपर्ट लानांगौ इनकुरि खालामहोनांगौ दा दाख्लै जेनेबा लेखा साप्लाइनि जादों बे लेखा साप्लाइनि जानायखौ लोगो लोगो इनकुरि होनानै बे इनकुरिनिफ्राय दासिम सोर गोरोन्थि मावबारदों बे रिपर्टआ ओंखारनांसिगौ आरो दाय मावदोंबा एक्सन साजाखौ होनांसिगौ दा बिटिसि गभर्नमेन्टआ साजा होदावबासो सासपेन्ड खालामदावबासो सोरखौबा अफिसारफ्रा गिगोन ना गिया दा बे खामानिखौ मावनो हानाय गोहो बड'लेण्ड सरकारहा दङ दा ट्रेक्टरनि केलेंकारि दाख्लै खौरां बिजोङाव ओंखारलायबाय थादों दा बेखौ इनकुरि खालामनांगौ जे बेबायदि ट्रेक्टरनि माबा जादों नामा जादोंब्ला मा जादों माने बियो रेटफ्रा थिग नंगौना नङा जेसेबां ट्रेक्टर होनदोंमोन बेसे ट्रेक्टर होदोंना होआखै ट्रेक्टरखौ जायफोरबायदि बेनिफिसियारिनो होनो होनदोंमोन बेनो होआलासिनो सोरबा गारि मटर थाखाजोबनायनिसो होदों नामा बे इनकुरिया खालामोब्ला अब्ला लोगो लोगो बिनि सायाव नों जिखि एक्सन लाया थिकादारनि सायाव लायो ना नोंनि अफिसार जाय बेखौ रिसिभ खालामदों माने नंखाय बुस्थुफोरखौनो बिनि सायाव लायो बे साजाखौ नों होनो हागोन बेवहाय आसाम गभर्नमेन्टआ दा इनकुरि खालामा नोंनिखौ मानो बे नोंनिसो साबजेक्ट नोंहानो आयेन दानो हायो नोंहानो नेम बानायनो हायो आरो बे नेमखौ सिफायदोंबा बिनि सायाव एक्सन लानो हायो ओंखायनो बड'लेण्डआ रायजो बायदि इउनियन टेरिटरि बायदि इउनियन टेरिटरियाबो बड'लेण्ड बायदि बेखौ मात्र हम मिनिस्ट्रिया मनिटर खालामो आरो बड'लेण्डखौ जोंना स्टेट गभर्नमेन्टआ मनिटर खालामो बिस्राबो हम पावार गैया जोंहाबो हम पावार गैया फाइनेन्सियेल पावार बिस्राबो जोंनि बायदि जोंहाबो जों फाइनेन्सियेल पावार जोंहा दङ दा खालि जोंहा गोदान माबा मोनसेयाव रेकारिं एक्सपेन्डिचार माने जुगे जुगे दरमाहाफोर बायदि बोसोरफ्रोमबो होबाय थानांगौब्ला बेबायदि जों माबाफोर खरसा खालामनो नागिरदोंबा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फाइनेन्सियेल कनकारेन्स लानांगौ आरो मा जोङो थ' गोलाव खोथा सारजों मोनथिबाय आरो गोबां खोथाबो मोनथिबाय बारा खोथा सावरायबाय थानो समबो गैया सारा जोङो आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानबावनो दोनथ'बाय गोजोन्थों